दा थान्दा दिन ना जानुवारियावथ' आरो गोजांनोसै दुगैनो बागोन नै लोगोफोर खावफिया नालाय नै खावफिया नै खावफिया ओरैबायदि नै ओइ बिलेटखौ आसुगुर खान र' हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बिबिलाइ नार्जारि इउटुब चेनेलाव गासैखौबो थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो बोरायबो आंबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै खामानि गैया नालाय सुटि दिन ओंखायनो भिडिअ लाबोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय माने आङो हासबेन्डजों खर'आव माने एसे खावफि जादों आरोना बेखौ बिराद माने थानोनो हाला खावफिया सोदो आरोना ओमफ्राय दै सोलायनायखायसो माने खिथाय ओमफ्राय खावफिखौ आङो बेखौनो एख' जानो नागिरदों आरोना माने बेखौल'सो आङो आयना लानानै नुयो नालाय ओमफ्राय आं बेखौथ' नुवा नालाय ओंखायनो आं दा हासबेन्डजों बेखौनो माने खानजंजों फुख'जानो नागिरदों आरोना लोगोफोर थ' भिडिअखौ मोजां नुयोब्ला बयबो साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा थान्दा दिन ना जानुवारियावथ' आरो गोजांनोसै दुगैनो बागोन नै लोगोफोर खावफिया नालाय नै खावफिया नै खावफिया ओरैबायदि नै ओमफ्राय नै बोराया इखौ नांसिगोन दा आंथ' बिनिखौ नुवा नालाय बियो बिथिंखौ इखौ नांसिगोन आरोना नोरैजाय खालामदो ओमफ्राय खानाव एकदम ओरै फुना हो खानजंजोंहाय गोसा दे फुदो गोदोरजों फु गोदोरजों खानजं हाथाया गिदिर दंना इजों फु इदि खालामदो ओमफ्राय ओरै खालाम मिथिदो सोर एफा लासै गोसा बानाय लासै नै बेसेबां जाम दोङो गोगाबना दैया माने खानायाबो थि गफादों ने खानायबो गदों ओमफ्रायो खावफिबो जादों आरोना आंलाय माथो सेम्पुखौलाय दबजोंसो लोबो दबजोंलायनो खावफि जाया होनो मानसिफ्रा माथो एखेसो खावफि जायो माने दैया माने संख्रि ना गोबाब ना बिराद खानायबो गयो निखोनाव गैया निखोनावसो बांद्राय निखोनावसो उनथिं गैया दै गोसा बानाय जेबो खामानि गैया बेफोरखौ मावाबालाय माखौथो मावनो ओमफ्राय नोंनिखौ आसुरखौ हाना लानांगौ हाना लागोन नोङो ना हाना होनांगौ हानानै ला रोङोबा आं मालायनिखौ आसुरखौ हानो रोङा आयौ आराम लायबाय लोगोफोर नै एकदम ओमफ्राय दा बेखौ खांबाय दुगैनोसै आं दा खर'खौ लोमसै थांदों दे बेखौ जौआ खानाय आयौ नै लोगोफोर खानाया माबायदि गदों आथिंखौबो हानानै ला आथिंखौ हानो रोङा हाब गावनि आसुरखौ हानो रोङा आंबोथ' हानो रोङा मालायनिखौ बौजानो गिसै आङो एकदमबारे आं दुगैनोसै बिराद गोजांबाय मा दुगैगोन दे सयथिबो सान्दुंआनो गैया बे दरजाखौ फांना लाबालाय बारानो नाङा जिफोरा बोरै रानबावगोन दे सान्दुंआनो गैया माने आंनि सुटि दिनबाथाय सान्दुंआनो दुङा एकदमबारे नै दहाय फुङावनो सुजोब्बाय आं जिफोरखौ गासैखौबो ओमफ्राय जि संनानै बारा जों बेयाव खावफि एख' जाब्बाय ओमफ्राय खावफि एख'नानै जि मोजां मोनबाय खर'खौ राफोर मोनलायलायबाय ओमफ्राय आङो दा लोबनोसै आरोना स्र' लोबनानै लानोसै आरो ओमफ्राय दाहाय लोगोफोर आं दा नै दा दुगैखांबाय आरोना ओमफ्राय नै बिराद गोजांबाय आयौ सयथिबो जि गोजांखाबाय खावफि एख' जानानै ओरैबायदि मोजां मोनबाय आरोना खर'खौ स्रां मोनलायबाय एकदमबारे जा खावफिया मानिनानै थानो हालामोन आरोना ओमफ्राय दायो हासबेन्डजों एख' जाबाय ओमफ्राय खर'खौ लोबबाय दुगैबायबो बिराद गोजांबाय आरोना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय